गोदान बोसोरनि गासैबो रायजो राजाफोरखौहाय जोंनि NLfb आफादनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दासान्दि निउसाव बा जों नटिफिकेसनाव नुगासिनो दङ दि क'क्राझार ST सिट आरो माबाखौ मा होनोमोनलायो आरो BTC आवहाय मोननै कनस्टिटिउन्सि बारायगोन होननानैहाय खोनादों। एसेम्बलि MP माबाखौ मा होनलायो लकसभा सिटखौ। दा जों खोनानाय मथेबा जानाखि जोंनि दा एक्जिस्टिं दङ क'क्राझारनि ST रिजार्भ होननानै दङ बेखौहाय दा रिजार्भ खालामनो पलिसि लादों। प्लास आरो मोनसे कनस्टिटिउसन बारायनो नागिरबावदों बे उदालगुरि। दा जोंनि आफादनिफ्राय जों मोनसेल' डाइरेक्ट बुङो खोथाखौहाय सिद्दा, जुदि उदालगुरिया बारायोबा उदालगुरियाबो ST जाहैनांगौ। जुदि क'क्राझाराव STआनो थाखानांगौखा। मानो होनोबा जोङो एथ' गोबाव बोसोर जोंनि आबै आबौनिफ्राय बिदा आदै मादैमोननिफ्राय लानानै दिनैसिम जोङो पलिटिकेल राइट्सनि थाखायनो जोङो दावहा नांबोदों। दा जों फैयै जुदि जों बे जिनिसखौ जुदि दा खोमानांफिननांगौ जायोबा अब्ला आं गासैबो बर'नि जानाखि आफाद दङ पलिटिकेल पार्टियानो जाथों, सोरबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनानो जाथों, सोरबा Nlfbआनो जाथों, सोरबा भलुन्टियार फर्सआनो जाथों, जों जयै खौसेथियै जोङो खनसे रिभलुसन लाबोफिननांगोन जुदि बे सिटखौ जुदि रिजार्भ खालामना होयोबा। दा आङो गुरैयैथ' खावलायनाय जाखाया आंना, सिदा खोथासो बुंखायो। जुदि ST सिटखौ जुदि बोखारोबा सोरबा जुदि बर'नि जानाखि पार्टिसफोर दङ बा संगठन दङ जुदि ज' एखे प्लेटफर्माव जुदि फैनानै जुदि गसङाबा अब्ला खिन्थु होसोनाय जागोनलै। बबे पार्टिया जुदि मोनसे प्लेटफर्माव फैनानै जुदि गसंनानै जुदि सिंगोल भइस जुदि रेज खालामाबा बे जों थावरिनानै थानो हानाय नङा। जों दिनैसिमहाय सिजफायाराव थानानै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट मोनखायाखै, मोनजायाबाबो जों थागासिनो दङ। दा आरो बेबायदि थासारियावबो जुदि आरो जोंनि जानाखि मोनखानाय मोनथाय बेखौबो जुदि बिदियाव लांनो नागिरदोंबा अब्ला जों सैज' हानाय नङा। जायनाखि पलिटिकेल पार्टिफोर दङ बा नन पलिटिकेल पार्टिफोर दङ बा अर्गानाइजेसन दङ गासैबो अर्गानाइजेसनफ्रा मोनसे प्लेटफर्मावनो ज' जानानैहाय जोङो रिभलुसनखौ लाबोफिननांगोन। आङो बेखौसो खावलायहरो, जुदि जायाबा सोरबा जुदि बर'नि आफादा पलिटिक्सआनो जा नन पलिटिक्सआनो जा, सोरबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनानो जा, सोरबा हाथियार लाग्रा ग्रुपआनो जामोन, जोङो बे जिनिसखौ होबथानांगोन। नङाबा जोंनि जानाखि फिउचार जेनेरेसन बे गोमालांनो हमगोन। दा बिसोरो बुंबोदों, दा खोनादों माखासे खोथाफोरखौ माने दा ST रिजार्भखौ थारमाने बोखाराबो प्रसेस जागारदों होनदों। खिन्थु सिङावहाय मा खालामो दा जोंनि जानाखि STनि पपुलेसन रेसिय'खौ नायोबा जोंनिया जुदि बिसोरो जुदि बे रेसिय'जों लामारोबा अट'मेटिकेलि क'क्राझार सिटआ माबा जायो, मा होनलायो रिजार्भ जायो, STफोरनिफ्राय खारलाङो। दा बेखायनो जों बुंदों जानाखि कर्टनि अर्डार, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेलफ्रानो मेजरिटिखा, बेखायनोसो जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ होदों। दा बेहाय जानाखि इमिग्रेन्ट्सफोर दङ, जानाखि हाइकर्टनिफ्राय अर्डार इसु जाखानाय, बेफोरखौ जुदि जोङो इमिग्रेन्ट्सफोरखौ जोङो होखारहरबानोथ' जोंनिया STफ्रा माबा जाफिनो ना, मा होनोमोनलायो लार्जेस्ट पार्टि जाफिनो ना। दा बेबायदि जिनिसखौ जानाखि इनक्रचमेन्ट खालामना लादों जोंनि STनि हाफोरखौ, दा बेखौहाय थारमाने जानाखि हाइकर्टनि अर्डार दङ बेफोरजोंहाय अर्डार लानानै होखारबानो जायो। अब्लानोथ' अट'मेटिकेलि जोंनि सिटआ रिजार्भ जाफिनो। जों बेखौबो नाङा, खिन्थु दा मा बुंनो नागिरदों उनावहाय गभर्नमेन्टआ मा बुंगोन, जेरै लिरनाय दङ बिदिसो जागोन। जुदि STआ जुदि माइन'रिटिबा होनबा जेनेरेलाव थांगोन, जुदि STआ जुदि मेजरिटिबा STआव थाफिनगोन। कुइसना बिसो होनगोन ना बिसोरो, खिन्थु जों बिदिजों थाङा। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव STआनो मेजरिटिखा आरो STआनो थाफिननांगौ क'क्राझारा, बेल' सिद्दा। हामबायसैलै, जै बर' हारिनि।